Hello guys, गोजोन फुंबिलिनि बयखौबो गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। जों दायो बगामाथिसिम बेरायनो थांनो ओंखारगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा बुङो? चलो टेम्पो ड्राइभारा बेजों थांगोन। नै जोंहा आयंआ प्रसाद जानायदो मानिलाय माबानि पुर्निमानि आबेलखौ जाग्रोसै आंनिया आयं दे बोदै मानसिफोरा थांखोबा मानसिफोरा मोनफैबाय जों दायो नै थांमोन आबै मोनफैबाय ना मोनफैबाय मायाव फैदो जों दा बगामाथि आबै रानि आइ मादै आयं गासिबो फैदो नै दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था फाय माथि थांनो दोंसाबो ha? दैयानो गैथारा माथो ओइ मा जादो लाबो होमबा नै लाइ ख'खा जाबाय थादों हारसिंनो जोंनिया बिथाङा बङाइगावनि सेंग्राया लोगोआ बगामाथिनानै फैदो बगामाथिया नोंसोर खारखाबाय थायो जि इज्जतदारखा रायख'आ उनथिं मादै दोङो रानि दोङो नै नैथिं गोजौ सब गिदिंजोबखानो हागोन मा फैनायावनो लायने फैनायानो सब गिदिंजोबखागोन होनदों फैलाबो ओमफ्राय गिदिंखाबाय होमबालाय थोनो आरो नेक्स्टआव माबायाव थांदो मा होनो भैरबकुन्द'आव थांनो फैलायदो नेक्स्ट इयाराव गोजौआनो मेंखाजोबखागोन नुदो नोंलाय Ini malah beres kan ya? Hah? Beres tuh masih sakit tangannya. Iya. Gak kenal lah nih, Rani. Kecian nih. minखागोनसो बगामाथि नोंथांमोना जायफोरा बगामाथिखौ नुवाखै नोंथांमोनाबो नायफैनो हागोन बिराद मेंखाबायलै साथामा मालाय सिगां गाखोनो हायो इमान डेन्जार खायसे साथामा ब रानि आइनि हायलाय रानि आइनि मोनसिगोन फाय बै सानिया बाय मोनसिगोन दे हनै आइ मोनखासिगोन फाय गोथौहा मेंबायलै
Madia hai ni lasto. Hagolya. Hai nalika kana hamat bai sayau. Ai tisa kada bai sido. Ube. Besar. ते पाणी होणार कारण Eh. लेकिन ऐसे कुमुटी पानी ले है आज पानी वाला ना कुमुटी होना है पानी Bye bye, mun bye bye. गोजौआवने सायाव थाखो थाखो दोङो आथिंबो दोङोथ' दं दोङो ओइ र' फट' थिखांगोन न' बाव ओइ नोंदो मोनसे थिखांलाय बायद' थांनो फै ओइ ओजों बेसेबां Bisa apa? Wah. Ini nak solat dia. Dia dia kom. Begitu saja. Đây, nó xuất lên bàn tàu. Có cửa. 맞아요. 아이 지어디부 맞아. 니 집 받라 건. 어저 어디 나와. 니 친탁 하건. 맞아, 맞아. Mấy thân nữa? 왜 친? Chân này. Thật là bé đứa chính sang gần.